खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे अननाय बरनाय बावहरनाय थाबाय। दा नोंथांमोननि गेजेराव आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बेनो जाबाय गजानि रेसिपि। दा बे गजाखौ हटेलफोराव माबोरै बानायो आरो गोरलैयैनो न'आव माबोरै बानायना जानो हायो आं बेखौनो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानदों। होमबा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांदों फारि जोबजासिम। थुदों होमबा लोगोफोर नायलांदों। लोगोफोर नै आं गजा बानायनो थाखाय इयावहा 2 काप मैदा लानोसै। गजा बानायनो 2 काप। नैया 2 काप जाबाय। नैया लोगोफोर आं आरो नैया गजायाव होनो थाखाय बे घीखौ आं गुदुं खालामनानै गलि होना लानि। थान्दा बोथोर नालाय घीया पूरा गथा जाना दङ। इखौ दा आं गुदुं खालामना लानि। नैया लोगोफोर आं घीखौ गरम खालामना लाबाय। नैया आं दायो इयावहा 4 चामचसो होनि। 4 चामच होबाय आङो घीखौ। दानिया इखौ मिक्स खालामना लाबावनि। लोगोफोर आं इयावहा घीखौ होबाय 4 चामच। दानिया आङो इयावहा एसे बेकिं पाउडार होनि। बेकिं पाउडार होबा गुरै जायो। बारा बुरजा नङा, एसेल' होदों। नैया एसेल' होबाय। ओमफ्राय दानिया बेकिं सदा होनोसै एसे। लोगोफोर आङो बेकिं पाउडार एसे होबाय। दानिया नैया बेकिं सदा होनोसै एसे। नैया एसे बेकिं सदा होबाय। एसेल' होदों आङो, बारा बुरजा होआखै। नैया एसेल' होदों लोगोफोर। इयाव घीया खम जादों। आं चामच 4 होदोंमोन आरो एसे होबावनांगोन। बिदि खालामनायाव नैया माबा जायाखै, मोजाङै माबा जायाखै, लारु जायाखै, लारु जानांगोन। आं नैया एसे थाबावनायखौ होजोबबावनोसै। काप 2 मैदायाव घीया 6 चामचसो जादों आरोना लोगोफोर। नोंथांमोना घीनि जायगायाव रिफाइनबो होनो हागोन। दा आङो घीखौनो होदों। घीखौ होबा घी होनायनि टेस्टआ माहाय बेलेग जायो आरोना, टेस्टआ गोथावसिन जायो आरो बांद्राय। ओमफ्राय आरो रिफाइननियाबो गोथाव जायो, खिन्थु घीनि मोदोमनाया मोजां फैयोना घी होबा, माने मोजां मोदोमो नालाय घी होबा, बेनिखाय आं घीखौ होदों। नैया दानिया इफोरबायसा लारु जाबाय। नैया इदि जानांगोन। इदि लारु जाबा मिथिखा घीया माने जाजोब्बाय आरो नांला घी। इफोरबायसा लारु जायाबा घीखौ होबावनांगो। नैया दायो जाबाय। दानिया दै होनानै नाना लानोसै लोगोफोर। दैखौ बारा बुरजा खेबसेयावनो होनाङा, एसे होनानै नानांगौ। मानोना खेबसेयावनो बुरजा होबा गुरै जागोन, गेफे जागोन। बेनिखायनो एसे होना नाहोलांनांगो। मैदा नानाया जाबाय। दानिया आं इखौ 20 मिनिटसो खोबना दोनथ'नोसै। 20 मिनिटसो खोबना दोनथ'नायहालासे आङो सिनि आरो दैखौ जाल होनानै माबा खालामना लानोसै, सिराप खालामना लानोसै सिनि दैनि। बेखौ खोबना दोनथ'नोसै 20 मिनिट। नैया लोगोफोर आं दाना सासनि बानायना लानि। दा आं इयावहा ससआ गुदुं जाखाबाय। इयावहा आङो नैया बेजों काप 2 सिनि होनोसै। नैया सिनिया काप 2 जादों। ओमफ्राय दा आं इयावहा दै होनि। बे कापजोंनो आङो 2 काप होबाय सिनियाव दै, मानोना सिनियाबो गलिगोन नालाय बुरजा जागोन। जेब्लाबो माने सिनि दैया इफोरबायसा खालामबा माने मोनसे टार ओंखारा, माने बोरैबा आथा मोनसे टार जाया। होमबाबो माने सिनि दैखौ गुदु होबाय थानांगौ, जाल होबाय थानांगौ, एसे गथा जानांगोन आरोना। सिनि दैया एसे आथा जाबाय। दानिया आं इयावहा नैया एसे इयो जाबाय, एसे आधा होनोसै। इयो कारजि रोसिखौ एसे होना होबाय आङो बे सिनि दैजों जाल खालामनायावहा। बेखौ मानो थाखाय होनांगौ लोगोफोर आं खोन्थानोसै। जेब्ला इखौ गुसु खालामना लायना दोनगोन, होमबाना जाहाथे कारजि रोसिखौ होबा माने बेयो माने सिनिया गथाखाया आरोना। नङाबा कारजि रोसिखौ होआब्ला इखौ बोख्लायना दोनबा गुसु जाबा सिनिया गथा खाजोबो नालाय, इनिखायनो आं कारजि रोसिखौ होबाय गथा खायै बायसा। नोंथांमोनाबो इदि सेबना हो कारजिखौ। इ चामचजों आधा चामच होदो आङो। दायो इखौ आं बन्द खालामना दोनथ'नि। इयो जाया इदि आथा जाबाय।
इदि आथा जाबाय लोगोफोर आं इखौ बन्द खालामना दोनथ'नोसै ओमफ्राय आं मैदाखौ नाना लाहैनोसै लोगोफोर नोंथांमोना बे सिनि जाल होनायावहा इलासिबो होनो हायो इलासि पाउडार मोजां सेन ओंखारो आरोना मोजां मोदोमो इलासि पाउडार होबा पाउडार गैयाबा इलासि गथाखौबो इयावहा मोनब्रैसो गारना होनो हायो होमबानिया मोजां सेन फैयो आरोना लोगोफोर दानिया जोङो 20 मिनिट जाबाय आंना गजाखौ माबा खालामनानै नैया मैदानि माबा खोबना दोननाया मैदा खोबना दोननाया 20 मिनिट जाबाय दानिया आं इखौ नाना लानोसै बेलनायाव नायदों जेरावहा हाना लानोसै नायदों इदि गेजेराव हाना लाबाय हानानै इखौ आरो गासै इदि जाबबाय इदि जाबनानै एसे नादाबलायबाय आखाइजों जिंनि फारनिखौ मोजाङै नास्ताबना होनांगौ बेफोरबायसा आरोबाव खेबसे बेफोरबायसा नाना लाबाय गुल जायाखै इयो जेबो नङा दाइखौ आरोबाव खेबसे हाना लानोसै आङो बेफोरबायसा गोलाव हाना लाबाय एबार गजाखौ सेब बानायनायावनो नानाय फुवारलायावनो एसे देरि लायो जेबो नङा लोगोफोर नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासिम नायोबा निश्चय हागोन एसे आरोबाव सायावहा नाबावना होनोसै ओमफ्राय एबार हाना लानोसै गजाखौ मोजाङै पिस खालामना हाना लानोसै इसे गोलाव इदि दोंमोन हासबाय आं सनै बानायनानै आं इखौ सेट खालामनोसै बेबायसाहै लोगोफोर आं इखौ दा हानोसै आं बारा गिदिर बानाया बेबायसा हाबाय आङो नै आङो हाना लाबाय दानिया एवहैनोसै लोगोफोर रिफाइनाव नैया थावा गुदुं जाबाय लोगोफोर दा आङो गजाखौ होनोसै अरखौ बारा गोसा होनाङा खमायना लानांगौ अरखौ गोसा होनानै मोनहोनाङा अरखौ एकदमबारे खम होनानै माने ल' मिडियाम खालामनानै फोमोननांगोन नङाबा सायावल' गोजा जागोन सिङाव मोननाय नङा लोगोफोर दाने एरना होनोसै आङो नै लोगोफोर गजाया इफोरबायसा जादों मोनजोबाखै आरोना मोनबावनो दोङो गोजा जाजासे एवनांगोन इखौ इसखौ खमायनानै ल' फ्लेमावहाय इखौ 20-25 मिनिटसो इफोरबायसा एवनांगोन लोगोफोर अरखौ गोसा होनाङा नङाबा सायावल' खामगोन सिङाव मोननाय नङा ओमफ्राय इनिखायनो आङो गेसखौ एकदम खमायनानै 20-25 मिनिटसो एवदों नोंथांमोनाबो बानायबा इफोरबायसानो गेसखौ खमायना 20-25 मिनिटसो एवनांगोन होमबासो सिंनिफ्राय मोनगोन नङाबा मोननाय नङा लोगोफोर 20-25 मिनिट जाबा आं इखौ थिख्लायसिगोन दानिया मोनबाय खाजाया आं थिख्लायनोसै गजाया एवना लानाया जाबाय दानिया आङो इखौ होनोसै सिनि दैयावहा लोगोफोर
लोगोफोर इखो दा आङो 5 मिनिटसो सोमना दोनथ'गोन सिनि दैयावहा एवना लानाय गजाखो आं दा 5 मिनिटसो सिनि दैयाव सोमना दोनथ'नि ओमफ्राय 5 मिनिटनि उनाव थिखांगोन आङो ओमफ्राय रेडि जानायनि थाखाय रेडि जाबाय होमबाना जानो हासिगोन दानिया आं खोबना दोनथ'नोसै इखो लोगोफोर नैया लोगोफोर आंना दानिया गजाया जाबाय नैया नायदों नैया एकदम सेम हटेलनि बायसानो जादों आरो जानो लोगोफोर नैया हटेलनि बायसानो सेम जादों नैया जा गोथाव जाखादों लोगोफोर आं मोनसे जाना खोन्थिनोसै नोंथांमोनखो मोनसे जाना खोन्थिनि लोगोफोर नैया इखो जाना खोन्थिनोसै आङो मोनसे जाना खोन्थिनोसै जा मोजां जादों लोगोफोर गुरै गुरै जा मोजां जाखादो नैया लोगोफोर सिङावबो मोजां मोनदों नैया आं सेफायना खोन्थिबाय नोंथांमोनखो नैया जा मोजां मोनखादो लोगोफोर नैया जा आराम मोनखादों लोगोफोर सेम हटेलनि बायसानो जादों आरो लोगोफोर इयो जानोबो जा गोथाव जाखादों लोगोफोर नोंथांमोनाबो बेफोर भिडिअखौ जेरै जोबजासिम नायनोसै नोंथांमोनाबो बायना जानो हागोन जोबोर गोरलैसै इखो बानायनो थाखाय दा नोंथांमोना माबोरै नुखो आंनि बे गजा बानायनाय रेसिपिखौ प्लिज आंखौ कमेन्टआव खोन्थाहर आरो जायफोरा आंनि भिडिअखौ गोदान नायदों प्लिज आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामना हो खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो जाहाथे बेबायदिनो गोदान भिडिअ आं आपलोड होयोब्ला आंनि भिडिअ जाहाथे नोंथांमोननि गेजेराव सहैयो लोगोफोर आरो प्लिज भिडिअखौ जोबथानायाव लाइक खालामनो दाबावबाय होमबा दिनैनि भिडिअखौ लोगोफोर एसेयावनो दोनथ'बाय